खुलुमबाय। दिनै 1 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिखौ खोनासंनो दिनै गिबियावनो दङ। मेष राशि। जेखि जाया खामानि दामानि मावनांगौआ गोग्लैसोनानै थागोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। बृष राशि। देहायाव बोरैबाफोर जोखोमफोर मोनबाय बायनो हागौ। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। मिथुन राशि। सोरनिफ्रायबा थुलुंगाखांनायखौ मोननो हागोन। गोसोनि साननाया जाफुंनो हागौ। मोजां सम। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कर्कट राशि। सरखारि साख्रि मावनायाव जौगानायखौ मोननो हागोन। नखर संसारा गोजोननायखौ मोननो हागोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। सिंह राशि। साननाय हनाय गोहोआ गोमालांनो हागौ। जेरैबो सांग्रां जानानै थानाया गाहाम। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। कन्या राशि। बायदिसिना सानखांनानै गोसोखौ गिखांनाय मोननो हागौ। गोसोखौ लोरबां लानो नाङा। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। तुला राशि। बे राशिनि थाखाय गाहाम सान। माबाफोर मावनायनि सुजुग सुबिदा मोननो हागौ। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। वृश्चिक राशि। मोजां रोंगौथिनि थाखाय सनमान मोननो हागोन। गोजोन मोनगोन। मोजां सान। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। धनु राशि। फरायनायाव देरहासार जानो हागोन। जेरैबो मुंदांखा जानो हागोन। गोजोन मोनगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मकर राशि। जेखि जाया शुभ खामानि मावनानै लानो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। जेखियानो मावा फालांगियाव खहा जानो हागौ। सांग्राङै मावनांगौ। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मीन राशि। फुंनि समाव गोथार खामानि मावनो नाङा। बेलासिनि 2 रिंगानिफ्राय शुभ समखौ मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।